जोबोद दुखुनांथाव जोबोद माने आं बोरैबा मोनो बेबायदिनो बर' ना हारसा हारसा दा बर' जाबाय नामा खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ फिन खनसे गासैखौबो बरायहरनाय थाबाय गोबावथारसिमोन भिडिअ लाबोनो हायैया मानो होनबा आं बेबायदि बेरायनो बिराद दामानि बेस्थ' बेजों लोगोसे गासैबो मानसिफ्रानो खामानि बेस्थ' नालाय आं रावखौबो लोगो मोननाय नङा साननानै बेबायदि बेरायाखै आरोना थाङाखै थांनो गोबां दं ओमफ्राय बेजों लोगोसे जे आंनि बे भिडिअआ जाहैबाय आं दा लाबोनाय जाहैबाय जोंनि गगामुग हालामनि सिङाव थानाय पाहारपुर होननाय गामियाव आरोना बे पाहारपुर होननाय गामिया जोंनि आं थानाय जायगानिफ्राय आं जोंनि न'निफ्राय बा आं थानाय जायगानिफ्राय बारा गोजान जाया जास्ट ओरैनो 2-2.5 किल'मिटारसो जागोन आरोना ओमफ्राय बे जायगाया ओरैबायदि जायगा एकदम डेभेलपनि खोथाखौ माबायदि बुंगोनथाय आं थांनानै नायबासो मिथिगोन आरोना बिराद बोसोर जाबाय ओमफ्राय बिदिनो मानसिफ्रा डेभेलप नङा जायगाफ्रा थांलाय फैलाय उसुबिदा होननानै खोनाबाय थायो आरोना जोंनि बर' गामिफ्रा फ्राय बेबायदि दै खाथियाव जायो नालाय दै खाथियाव थायोब्ला नोंथांमोना डेभेलपनि खोथाखौ माबायदि सानो माबायदि डेभेलपआ माबायदि जायो नोंथांमोना मिथिखायो आरोना थ' बेनिखायनो आंबो नायलांबाय थानोसै दै खाथियाव रायजो जानाय बर'फोरनि न'खरफ्रा माबायदि बा लामा सामाफ्रा माबायदि सुबिदा दंना गैया नोंथांमोनाबो नाय नङा होमब्ला आं नोंथांमोननो बेखौनो देखायनो होननानै दिनै आवगायबोनाय जादों गासिबो नायलांबाय नैबे जाबाय हाजोआव थांग्रा लामा मोनसे ओमफ्राय बिनि थिग नै बिथिंजोंनो लेफ्ट साइडथिं बेबायदि ओंखारख्लायलांग्रा लामा दं आरोना बे लामाया एखेबारे जुग गोदोनिफ्रायनो जेब्लानिफ्राय माने गामिया स्टार्टिं जादों अब्लानिफ्रायनो बे लामाया बेबायदिनो एखेयानो दं आरोना दा माने एसे गुवारसिन मानो जाबाय गोदोथ' बेबायदि नोङो बेजों थेलाबो बोनो हाया ओमफ्राय जेबो साइकेल खुनुखौनो जेनथेनसो लाबोयोमोन दासो एसे गुवार बानायनानै सोरबा बोलो गोराफ्रा थेला बोनो हायोबा बेजों बोखोनो हागोन आरोना गोजौथारनि बेबायदि अबस्था नायनो हागोन नै इनिफ्राय फैनानै नैबाव दालां मोनसे फैबाय नै दालाङा बायहं जिहंथार बाइकखौथ' आं लांनो हानाय नंला ओमफ्राय दैया नैबेनो हाब्रां हाथांथार नै बाइकखौ नैबेजों बबेजों लांनो हायो आं लांसै जायखिजाया नैबो बिराद उसुबिदा मोनसे दालां दं आरो दा नैबे नैबेजों बारबोनानै नैबेयाव मोनसे बस जादों एक्सुवेलि आं बे बसआव दाख्लै एसे लेंज्रांनायावनो फैदों मानो होनबा दहाय खोन्थानाय बायदि गामिखौ आं नायनो गोसोखा नालाय ओंखायनो एसे लेंज्रांनायावनो बेजों प्लास माने गासिबो दा माइ हानायनि दिनथ' रावखौबो लोगो मोना नालाय बेयाव बस दं नालाय ओंखायनो गासिखौबो लोगो मोनजोबगोन होननानै आं फैबाय आरोना ओंखायनो बेजों बेयाव हाबबाय आं हाबनानै जाला लोंला सबसे ओमफ्राय गामि मानसिफोरखौ देखायथ'वाखै आरोना बेजों लोगोसे बेवहाय गामियाव बेसेबां न'खर दं माबायदि दं बेसेबां अबस्थाफ्रा माबायदि बेसेबां डेभेलप गासैखौबो देखायगोन ओमफ्राय नैबेयावहाय नैबेबायदि जायो आं दहाय दालां देखायनाया नैबिथिं नुहुरदोंना मोनसे दालां बैहाय बेयाव दालां दं आरो नुहुरजोबाखै बेजों फैनानै नैबेबायदि बिराद हाखर हाब्रां दं नैबेयाव बिराद खस्थ' बिनिनो थिग नैबेयावनो आरोना ओमफ्राय नैबे नै लामाया मानिफ्राय होनाय पन्सायतनिया नङा एम एस नि नैबेयाव मोनसे लामा दं एकदम लामा होनना बुंजाया आरोना एकदम फिसा माथावरि बायदि बेबायदि लामा दङ बेनिनो थिग बसआ नैबावनो आं बिराद गोबावनिफ्राय फैनो होननानै सानना दंखायोमोन नालाय क्लास 6 जाबाय आरोना नैबेयावहाय रायजोफ्रा बेबायदि संगासिनो दं आसोलाव बसलै बस माबा समबार बिमानि बस बेवहाय संनाय खावनाय बेबायदि संनाय खावनाय जायखिया रायजोफोरखौ नायदो ना बे माने गासिबो पाहारफोरनिनोखाना बेलेगथ' गैया रावबो हा ओरै बारनायबो दं नामा माखासे खिन्थु एखे गामिया जमा ना दा बिसोर गामिनि गासिबो रायजो गोजा गासिबो मानसिफ्रा दंजोबो जेब्ला नायदो नङा होमब्ला नै बसनि मालिकआ बेनो ओरैजाय गामिनि दा गासिबो बिराद माने गथ' बुरजाथार बाबुआबो बे गामिनि नोंसिना अबेथिं नङालाय रायजोफोरखौ बेबायदिल' नायदोलै आं देखायजोबला सोरबा एसे लाजिबायनो नोंसानिसो नोंसानि न' दे जाख्रो जाहाथे जेबो नङा नै दानाबा मा लाखो नोङो मा लाखो मोननैखौबो थिग दं ओमफ्राय जाखांबाय थ' नोंसोर न'खौबो नायनि जाग्रालाय ओरैजाय रायजोफोरखौ एसे नानिबो ना बर'ना इनि गामिनिनो दे नोंसिनालाय बहाय न'आलाय इजोंनो एखे ना बै मेन लामाजों नैजोंनो बिसोर जाहैबाय सब पाहारफोरनिनो गोजा दा नङा होमबा जोङो माबानि जियादलनि कमलपुराव बहुद बार थांबाय
गैया लिंग्रिनि बिबाजै बेयाव बिबाजै लिंग्रिनावथ' खननै खनथाम थांबाय आङो लिंग्रि बिबाजै पाहारफोरनि रायजोफोरखौ नायदो नै एकदम समायना समायनाथार मेकआप खालामखाला ओमफ्राय बेजों लोगोसे नोंनाथ' मा होनबावनो नोंखौथ' बारनायसोबा नङा आंना बारबाबो जायो एकदम गामिनि गाहेला ओमफ्राय नै ओरैबो नै दासो नायसनलाय बै गथ'आनो न'निफ्राय फैबाय जाबाय दहायावसो फैदों आङो ए बै कासलाव ओरैनोथ' मिनानि बिफा दा बेखौथ' होनदों आङो ओमफ्राय दानि होननाया दानि सोंनाया आंनि बिया दय बे रंसारि गामिया आंनि बेवाइ आदसा बेवाइसो औ नोंथांमोना नैबे आयंखौ सिनायाखैब्ला आंनि बेग थांनानै भिडिअ नायब्लानो जाबाय बै काटसलाखौ माने औ आं जोबोद नंला माने रजनिपुरनि गथ'आ दाख्लै बावै जोंनाव माबा एसे दैज्लां समाव थांदोंमोन गतिके दिनै आं मोनसे गामियाव दहायाव फैदोंमोन बेवहाय लोगो मोनफिनबाय आं जोबोद गोजोननाय मोनबाय नोंथांमोना आंनि उननि भिडिअखौ नायब्ला मिथिगौ आरोना नैबे आयंखौ सिनायखायो बयबो माने आं माने ड्रेस गानदों नालाय बारा थाबसिन सिनायाखैमोन आरोना सिनायखायो बेखौबो मिथिखाबाय दे ओमफ्राय दालाय माजों थांनो नोंसोरलाय माजों थांगोन दां न'आव थम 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 बै थम थमा नोंसिनिसो फैगासिनो दङ नुलुबारिमोन ओमफ्राय दा थांगोन ना थागोन दे थांलायदो माबायदि दं रंसारि गामियावबो मोनफैबाय नोंनो नुबोखादों ना बे गथ'खौ सोर सम्भाल खालामनो दे लिंग्रिखौ थाङाबा उफाय गैयाना हौवाया गैया हौवाया फैयाखै दुनायाव खामानि मावहैगासिनो दं दाख्लै फैयाखैमोन जानो दाख्लै गोमालांनाय जोंहानि आब' असेखा मालिकानो हगार हरा नोंसोरसो आब'सो जायो बिराद जारला दे मानसिफ्रा बुंबालाय मा जानो नैबे सोमोन्दोआव बोरै जागोनथाय मा बिहाव ना बियो सोमोन्दोआव माने बिहाव जायो आरोना बेयाव हाबलांसै एसे नायलांसै गामिया बोरै गामियाथ' न'खर हिसाबै माने एथ'बां माने गाज्रि जायगा नङा होमबा लामाया गाज्रिब्लाबो खस्थ'बोसो ओमफ्राय बे इथाफोरखौ माबोरै लाबोनानै बिदि जाफैखो नोंसोरो माने मेसेङाव लाबोयो आरोखि माजों लाबोयो बेखौ ट्रेक्टरजों ट्रेक्टर खारनो हायो जानो बे लामायाव हायो मेसेङाव हायो दैज्लाङाव हाया बेलेगजों लाबोयो बेलेग लामाजों दुब्लिजोंबो लाबोनो हायो नैबेजोंबो लाबोनो हायो जोङो गोदो खामरुआवमोन बेयाव बेसे गोबाव जाखो थाफैनाया बेयाव आजि 45 बोसोरसो 45 बोसोर बेयाव सोरजों नोंसोर फैजेनबा बे नैबे लाइनाव मात्र न'खरनिल' दंमोन रावबो गैयामोन आरोना लाइनाव आरोखि सोरहा दंमोन बिसोरा नैबे खंगा होनना बे दिखियाजुलियाव खालामबाय ओमफ्राय नैबे दा जोंहा सासे गिदिरा बिनि हाखौ बायनानै लाबाय आरोखि आदसा दा ओरैनो गोदोथ' न'खरनिल'मोन होमबा दा बे खै न'खरसो जाखो ओरैनो दा बेहा 12 घरसो दं 12 दे जागोन दे आं गुदि खिथा दा एसे लोगो मोनबा सोंलांसै आरोना माने गामि नायनांगौ नालाय बारा सोंजोबाखिसै ओरैनो हाबना नायफैबाय न'खौ जिरायथ'ला फ्राय नैबे गामिखौ जोंनि गगामुग हालामाव थानाय बाहाय फ्राय मानसिफ्रानो नुवाखै नङा होमबा आंबो नुवाखैमोन आंजों लोगोसे नायलांफाबाय थागौ नैबे लामाया नै लामानि अबस्थाखौ नाय दे नाय न'फोरखौ बानाय एथ'बां खस्थ' एथ'बां थांलाय फैलाय माबाफ्रा गाज्रिब्लाबो जोंनि बर'फ्रा माने बुहुद खस्थ'नि गेजेरजों माने सौसिनानै गोबां माने खस्थ'नि गेजेरजों बेबायदि न' बानायनानै दंफैयो आरोना नै नायब्लाङोबो इसोर बिमाखौ दिनैसो नुबायलै आङो मिस्ट्रिबो लाथ'वाखै नङा होमबा खालि पस्ट खालि जाना दं नैबे न'आव एकदम पस्ट खालि जानानै दं सोरबा जुदि गोसो दंब्ला हायो नङा होमबा एप्लाइ खालामनो हागोन बारि बागानफ्रा बिराद मोजां बिराद माने नै गोरान गोजौ जायगाफ्रा नै नाय ओरै गय गायहांदों दासो बेबायदि साबैसे न'फ्राव साब्रै फादारथ' गैला ना दं नुबाय नङा होमब्ला बेनो न'खरसे देखायलायबाय आरो थांबावसैलाय नेक्स्ट मा लाबोखो जुमाय थेलायनाय जादों नामा लामा देखायदो लामाखौ नायोबाथ' नै मा खारनोलै बे माबाया जायागौ मानि नैबेलै बर'ना हारसा बर'नि फिसाला गेजेराव नैबे फंबायनाव आं हाबफैबाय फैयै माने गासैखौबो नायजोब्बाय न'फोरखौथ' नैबे आं दानि देखायनाया बिसिनावबो हाबबोबाय बिनाबो कन्डिसना गाज्रि ओमफ्राय माखासेफोरना ओरै लामानि सोनाबनिफ्रा फ्राय मोजां आरोना ओमफ्राय बेवहाय बोराय फुराना मानसिफोर दं नालाय बिसिना एसे मोजां ओमफ्राय नैबे फंबायनियाव आं
हाबफैनानै आं एसे दुखु मोनदों आरोना जोंनि बर' फिसाफोरखौ बेबायदि एसे खस्थ'यै थानाय नुयोब्ला जोंबो दुखु मोनो नङा होमबा ओमफ्राय बिनि आरोना आं बे फंबायनि न'खौ देखायनायनि मेन खारनानो बेनो जोंहा एसे गिदिर गोलाव दं नालाय जिहेथु फंबायमोननि न'फोरखौ नायसनलायनानै एसेब्लाबो माने सहायफोर हरलायनानै जाहाथे थानो हानाय कन्डिसन जाहाथे गथ'फोरखौ माने दैज्लांफ्राव बा बिदिनो बार अखा बायदिसिना एसे एनै खस्थ' समफ्राव थानो हानायनि मोजां फरायनायनि माबा मोनसे बेब'स्थाफोर बिदि खालामना होयोबा बिराद मोजां जागोन नङा होमब्ला फंबायमोना माने उन्दैनिसो बारा रायजो जानाय बावाखै नङा होमबा नोंस्राबो थ' बेबायदि अबस्थानिफ्राय दानिफ्रायनो जुदि बेबायदि अबस्था थानांब्ला बिसोरनि लाइफ स्टाइला इयुनाव माने गथ'फोरखौ जों मोजां दैदेनलांनो थाखाय बिराद खस्थ' जागोन आरोना थ' बेनिखायनो आं फंबायफ्रा बोरै बोरै सोलियो बेयाव थानानै माब्रै बिदि जाखो आं फंबायनाव एसे नोंथांमोननो सोंनानै फोरमायगोन आं नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय फंबाया गामिनि खाना गामिनो ओमफ्राय जोंहा उन्दैफ्रा गामिनो बर' ना हारसा हारसा दा बर' जाबाय नामा साबेसे दं ओरैनो फरियाला न'आव जोंना बिदा फंबाय साथाम ना नै दा थानायाव फरियाला साबेसे होनदा जोंना सानैल' साब्रै बिमा बिफा गैला आरोना इयाव बिमा बिफाया अबाव थायो दा बिमा बिफाया न'आव थायो मेन न'आव थायो आरोना ओमफ्राय बेयाव नोंसोरो थाफैनाया बेसे गोबाव जाखो जाबाय 5 बोसोरबा जाबाय हाबा जानाया बेसे गोबाव जाखो नोंस्रा हाबा जानाया बे बोसोरथाम बिदि जाबाय बोसोरथाम बारगोन गथ'खौ नायनानै बेखौ रानिया खै बोसोर जाखो 4 बोसोर जाबाय 5 बोसोर खमाव दङ मथे 5 बोसोरसो बिसोरो जाबाय बिसोर संसार जानाया हाबा जानाया ओमफ्राय बेयाव फैनाया खमब्लाबो खै बोसोर जाखो नोङो फैनाया नैबेयाव न'आव थाफैनाया बेयाव फैनायाथ' आंनि मिन्थिनाय बायदिबाथ' बेयाव फैनाया 6-5 जाबाय 5 जाबाय जेनेबा हाबा जाखांनायनि उनाव फैदों आरोना ओमफ्राय मेन आं दा नैबे न'आ नोंसोर फैजेननाय समाव माबायदिमोन दा बिदिनोखामोन ना न'आ फैजेननायाव मोजांमोन दा माने बेलेगाव खामानि मावहैदोंमोन आङो खामानि मावहैनानै मालिकाबो माने एसे थाखा फैसानि खिलिमिलिखौ माने लिंलांसिं इदि खालायबाय आरोना फैसाखौबो फुरा मोननाय जादिया माने ओरैबो हाया जाहैबाय माने आङो दा न'आवबो मोजां फैसा बुजायमोन जेनेबा माबानिफ्राय खामानि मावनायनिफ्राय फैसा मोजां फैसा मोनाखै आरोना बेनिखायनो माने न'खौ लुनो हायाखै नङा होमबा दा इयुनाव बेबायदिब्ला नोंहा रायजो जानायाव जोबोद खस्थ' दं बेनिखायनो आं बुंदों आरोना दा बिथाङा उन्दै उन्दैखौ स्कुलाव हरदों रानिखौ हराखै स्कुलाव हरदों हौवासा ना हिन्जावसा रानिया हिन्जावसा सानैबो हिन्जावसा थ' आं बेनो आरोना बिथांमोना बिदिनो रायजो जानाया फरायग्रा फरायखायाखै सानैबो फरायदों नों बेसे फरायनाय आङो माबा क्लास 9 सिम ओमफ्राय हिसाब गैया थ' फरायनायफ्राबो बिदि बारा गैया नालाय क्लास 9 दानि जुगाव नोङो मेट्रिक पासआ जेबो खामानि जाया क्लास 9खौथ' मा होनबावनो नामा गथे फरायनायनि लाइनाव मा फोरोंनायनि लाइनाव बिसोरो जिर'खा होननानै बुंनानै लानांसिगोन आरोना थ' बिसोरो जेसेबां मावनांगोन गावनि आखाइजोंनो मावनांगोन गावनि माने आखाइ थैखौ दै खालामनानै बिसोर मावनानैसो जाखानांसिगोन जेब्ला नङा होमबा थ' बेनिखायनो बिस्रा आखाइ आथिं दं मावनो हायो थेवबो माने एसे उसुबिदा न'आव सोलिनो नङा होमब्ला थ' बेनिखायनो अननानै बयहाबो जिहेथु न' मोन्दों सरकारनि न' मोन्दों नङा होमब्ला अननानै नै बिसोरनि न'फोरखौ बानायना होयोब्ला बिसोरनि थाखाय जोबोद मोजां जागोन आरोना आं बेखौनो सोरबा गेदेर गोलावफ्रा जुदि नायसनोब्ला अननानै आं गुरै खावलायनाय जाबाय दा बिथांमोननि थाखायबो बानायना होफैबानो जाबाय ओमफ्राय जिअ टेकखौ मारिदोंमोन दाख्लै ओमफ्राय बिदिनो आधार आपडेट जादोंमोन ना बेखौ बानायनो मोन्दों आधार कार्डखौ बानायदोंमोन आधार कार्डखौ खनथामबो जों खनथामाव माने फिंगारा पुरा ना बेखौ नाखै नोंनाथ' आधार गैखाया मिथिया नै बिथांना आधार कार्डबो गैयानो हिन्जाव नावसो जागोन दायो जाबाबो आधार कार्ड आपडेट मोनसे फैबावदोंमोन ना बे जिअ टेक दाख्लै बेखौ बानायफिननो मोन्दों बेखौ बानायफिननो मोनाखै बेखौ डेटआव थांलांबायसोमोन बेखौ नोंसोर बानायनांगौमोन बे पन्सायतनि प्रेसिडेन्ट मेम्बारजों मोजां कानेक्सन लालाय नोंसोरो हायोबा गाबोन फुङाव थांनानै नोंसोर खबर लाहैगोन बिदि जादोंमोननो माथो जोंनिया माथो बिदिबा जोंना थालांगोन होनना बुंदों गोसो होयो बेफोरखौ नङाबा नोंसिनि न'आ बिदिनो गोबाय गिदिर थालांगोन न'आबो बाउन्डारि गैया ओमफ्राय फारसेथिं गथ' गथायनि बिथिं देखायलाय बिथिं बिराद हाब्रां दं माने बिदि बाउन्डारि सेन्टार गैयाबा गथ'फोरखौ एसे गिनांगौ जायो आरोना थ' बेनोमोन नङा होमब्ला फैफिनदो थ' फंबायनि संसारा बे नङा होमब्ला रायजो जाबाय बेबायदिनो थेर सोलिनानै दं आरोना अननानै सापर्ट होलायबानो जाबाय माने जोंनि गेदेर गोलावफ्रा एसे अननानै हेफाजाब हो आरोना आंनि जोबथा खावलायनाया बेनो ओमफ्राय नोंसिनि न'खौथ' नुबाय आङो कारेन्ट सारेन्ट गैया दा रानिमोना लेखाखौ मायाव फरायो साथिजों साथिखौ माजों सुयो केरासिनखौ बबाव मोनो केरासिन मोनबावो जानो दायो केरासिन माने डिजेलानो हमनांसिगोन डिजेल बिराद खस्थ' ओमफ्राय मबाइल चार्जफ्रा मायाव जायो बेलेगनावसो होनांसिगोन मालायनाव जोबोद दुखुनांथाव जोबोद खस्थ' फारसेथिं न'आबो जाया फारसेथिं ओरैजाय गथ'फोर लेखा फरायनो थाखाय माने कारेन्टबो गैया नङा होमबा दे
थाथ'लाय दै थ' बेबायदि खस्थ'यै सोलिनानै दं आरो नङा होमब्ला दागोन ओमफ्राय नैबावबो बेबायदि न' गंसे दं नै बेलाय सोरनि न' बेयो हौवाया ओरै माबायाव दंहैयो बे माबा दंलै बाबु बै बुरिया मा नामलै मनजित खोन्थादोब्रा माथो ब्लड सांखो लाजियोलै बर' सेंग्राफ्रा जोंना नैबो हाबलांसै एकदम माथो गोगोमथार नोंस्रालाय दुल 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 गोगोमथार माथो बा बिदिसोब्रा गोगोमथार बिसिना न'आ दे मोनगोन सरखारनि नायनानै होयो बेस्राफोर माने नै सिजौ बिफांखौ नाय नोंथांमोना बे सिजौ बिफांखौ नायबोनो सिगां आं जेबो बुङाबा बे मिथिगोन आरो नोंथांमोना बे खै बोसोर जाखो बेसे सनाव दंमोन नोंथांमोना बेखौ नायबानो सिनायगोन ओमफ्राय न'खौ नाय नङा होमबा बेसेबांबा सननि बेसेबांबा गोबावनिफ्राय थानानैबो बेबायदि न' मोनाखै सरखारनिबोथ' न' मोनाखै नोंस्रा मोनाखै बिदि मिमां पन्सायतआव गोलैयोदा न'आ नै बेबायदि नै नायलाय अबे बे सिङावनो दङ दखानबो दंलायनो बेस्रा थ' जेबो नङा दखाना फिसा गेदेर जेबो नङा जायखिया सोलिनो आन्था नङा होमबा नाय बेबायदि न' दंबावो आरोना जोंनियाव ओमफ्राय नैबे बेलाय मा न' इयो बन दोनग्रा थ' जेबो नङा न'आव साबेसेसो जायो बोराय बुरि सानैल'सो जोंना गथ' गथाय गैया गथ' गथायफ्रा लामा सेराव खारलांजोब्बाय दा नोंसोरखौ गालांनानै थांबाय गैया बिदिखिसै ओमफ्राय न' मोनाखैना सरखारनि गैया ओमफ्राय प्रेसिडेन्ट सेक्रेटारिफोरनाव रायलायनाय जायाखै जेबो दाख्लै जिअ'टेक बानायनायावबो बानायाखै बानायदों जायोना जायाथाय ओमफ्राय जि आधार कार्ड आपडेट साबडेट दाख्लै बानायफिनदोंमोन बेफोरखौ बानायदों बानायदों जायोना थ' जाया मोननो हागौ एबार मोनबा मोनाबा उनाव मोननायनि आसा गैला आरोना नङा होमबा थ' बेबायदि अबस्थायावनो जेनथेन सोलिनानै दं बे ओरैनो खै बोसोरसो जाखो नोंस्रा बेयाव थानाया जेने बेहाय 35 बोसोरसो जाबाय नङा होमबा 35 बोसोरबावबो गोबां सरखार फैबाय गोबां सरखार थांबाय नङा होमब्ला न'फ्रा बेबायदि अबस्था आरोना दा मोना मानसिखौनो ओमफ्राय हाफ्रालाय माबायदि बेसे बुरजा हाया गैया इनो बिगाथामल' ओमफ्राय इलाय इस्रा इसोर गैया इयावनो दोनहोदों बिजामादै फिसाजो बिजामादै थायो दा इयावनो ओइहाय दंमोन गथ' बेमारिखाय थानो हायिनि फैबाय ओइ दैमा सेराव नोंहाबो गायग्राफ्रा बुरजा खोमा जोंहा दब्लायसेबो गैया बे बिथाल' आरोना थ' बिथाया मोजांथार आं देखायनोसै नै नाय नोंथांमोना बिराद साग्रांग्रा ओमफ्राय बैलाय सोरानि बैयो नैयो बियो इसानि ओमफ्राय बियो खनसिमोनहानि फिल्टारा नै बेरेंसि नाङा जेबो नाङा मा जादों मा लोंदोंलै बिसोरो सेंग्राफोर नै मालाय बेलासिनि हाबाव थाङाखै नोंस्रा नियो जोबोद दुखुनांथाव जोबोद माने आं बोरैबा मोनो बेबायदि नुबाथाय नङा होमबा नैबे जोंहा राजाया खै बोसोर जाखोन्दो माने फाग्लि लाबोदों नैबे राजाया साबेसे गासै गथ'फ्रा साबा ना नैबे राजाया 7 बोसोर जाबायनो आरोना ओमफ्राय रायज्लायनो रोङा ना माबा मोनसे दंबावो स्कुलाव थाङाखै ना स्कुलाव थांबाबो बे मानसिया ओंखाराबा माबायदि माबागोन नैबे राजाया रायज्लायनो रोङा आरोना बिराद साइस माबाखौ रायज्लायनायखौ बुजिदा मिथिखायो दा खोनाजोबो दा नायलाय एथ' सेंग्रा जाला नैबे राजाया रायज्लायनो रोङा एथ' सेंग्रा जालांगोन मराव मोजांथार माबोरै बिदि जाखो बेमारनि जानाय ना उन्दैनिफ्राय बिखा उन्दैनिफ्रायनो थाबायनो रोंथारामोन सिखारनोबो रोङामोन इयाव फैनाय लोगो लोगो थाबायफैनो रोंबाय ओंखायनो न'खौ गारबोबाय थ' बेबायदि नोंथांमोना मा होनो मा सानो नोंथांमोना बुंदो आरोना अन्थाव बाथाव गथ'फोर नङा होमबा मोनसे ट्रिटमेन्टफोर लायोब्ला मोजां जागोन खोमा एसे लाखांबाय मा होनो डाक्टारफ्रा जेनेबा मा होनो डाक्टारफ्रा जेनेबा ओरैनो हागोन होनो ओमफ्राय सोरबा होनदों सालाया रोदाया दोंमोनबा रायज्लायनो हाया होनदों बेखौबो नायनो होबाय ओमफ्राय सालायावबो जेबो माबा गैया लासैनो हागोन दा आरो बेयाव थांखो देरसिना नोङो रानिया सिख्ला देरथार माथो बेयाव थाबाथ' उन्दैनिथारमोन बिसोरो बेसे मोनखो क्लास बेसे मोनखो क्लास ओमफ्राय नोंहालाय 5, 6, 7
नोंहाबो रायज्लायनो रोङा नामा दा बिबा माइरं जौना दोनैनि दे रागा लायो दा बावैसो सिखारदों मानसिबो जाबा थेला थेलि थ' बे नङा होमबा आं माने गथ'खौ आवगोल जा बिजौ बिसोरनि न' खाथि थायोबा बेबायदि नङामोन माने दंबाबो माने उन्दैमोन नालाय फोथांनायमोन आरो दे जेब्ला हामगोन मोजां जागोन लासैनो सेंग्रा देरबा इनारजि फैबा हारसिं मोजां जागोन दे थाथ'लायदो दे ओमफ्राय मोनसे खोथाया जाहैबाय नै न'आ बेबायदि ओमफ्राय हाया नोंसिना आंना हाया होनदों इनो दं दा बिदिनो दं दा न'आबो दं हायाबो दं न'आ बे टेम्परारि एक्सुवेलि बेसोर बेयाव थानाय नङा सरकारिनिथ' न' मोन्दोंमोन बिस्रा ओमफ्राय इ न'आ न'यैनो दं दा दे बिदिबा थालायदो दे मानो नैबेयाव बेबायदि नैबेयाव न' दंमोन ओमफ्राय नैबे दैमानि थाखाय नङा होमबा नैबेफोर फुलफोरखौ नायबानो सिनायो बेयाव जे न' दंमोन नोंसिनालाय बहाय राजा न'आलाय औ हारिमु खुंबाय आदसा ओरै न' गैलाना नोंस्रालाय न'आव दङ मानसियालाय बर' दा बेलाय हाब्रोमसै नायजोब नोंथांमोनहा एकदम पाहारफोरनि अबस्थाखौ नाय माने बिराद ग्रोम माखासेफ्रा माखासे गिनानै खारबाय ओमफ्राय माखासेया दाबो दं बेबायदि आरोना नै लामाफ्रा नै नोंसिना बैजोंसो ना उनजोंसो नै हाजो खाथि नालाय नै लामा न'आ माने थख' बिलाइनि न' ओमफ्राय नै राव गैया नोंस्रा नै बसाव रावबो गैयानो नोंबा बिसिनानि ओमफ्राय बेसे फरायो अबाहाय थाङो दे नोलोबारियाव ना सोरबा नुवाखैमोनब्ला बिस्रानि न'खौ नायनानै लादो नै बेनाबो पस्टआ ब्लक जाबाय नामा नोंनाबो खालि नंला अमाया गोगोमथार आयु ओरैबो फेम्फा सुदों ओरैबो फेम्फा सुदों अमानि माने फेम्फा सुनाय गोजा नै गोगोमथार बेमार जायाखै खोमालै बिसोरनिथिं माने बारि बागानखौ नायोबाथाय बिराद फुराना जोंनि फुराना जायगायावसो बेबायदि गैला जायगाया दंफां रोदा माने गिदिर बेफोरखौ नायोबा नों मिथियो आरोना बिराद गिदिर खान्थाल नै दंफांफ्रा गोगोमथार एखेबारे नै गोगोमथार मा खालामदों माथो ओइ नै दासो बसनिफ्राय फैदों बसनिफ्राय फैनानै ओंखाम एसे संना जाफैदों बसाव जायासै जायाखिसै आं बोरैबा मोनसे दे बसाव सोरबा माबानाय बोरैबा फुला बायदि नुना बोरैबा मोननायखाय दे बसाव सोरबा ओंखाम जाया एक्सुवेलि बारि बागाना एकदम स्रांलै बिराद मोजां बोरैबाबा ओरै न'बैसो दङ ओरैजाय ओइथिं दङ ना मानसियासो दंलै आरो दं नामाथाय आंनावसो गैया हजोंनो दङ बसाव दंहैजोबो ना थ' नोंथांमोन दहाय बसावनो मानसिफोरखौ नुखाजोब्बाय जानांगौ खिन्थु मानसि गैयानो आरोना न'खौ आं नोंथांमोन देखायजोबगोन बिराद माने बारि बागानलाय नै बेबायदि बारि बागान माने औवा बारि गोजा बेबायदि गोजा नै खम्फौ माबाया बेनो देराया बेनो आरोना नै दे फादार फिसा गैला ना नोंस्रा मादैनाव फंनैसो खोथा सोंलांसै बे मादैनि गामिया बेसे गोबाव जाखो ओरैनो नोंसोर थाफैनाय बेयाव बेखौ आं गोसोआव गैला गोसोआव गैयालाय बुंनो हास्लाबा ना गामियावथ' बेबायदि लामा सामाफ्राव बिराद उसुबिदा ना गोदोनिफ्रायनो जिखाना दा बेलेगाव खारलांनो गोसो जानाय जाया नोंसोर दा खानो गोसो नालाय माबायदि खालामबावगोन दा बिलाइफ्रासो खोन्थासिगोन बिलाइआबो बेबो मोनसे प्रब्लेमा ओमफ्राय गायनायफ्रा बुरजा खोमा हा-हुफ्रा माइफ्रा मोजां जायोना नै बेफोर मोजां जाथार नै माइआबो गासिबो आरोना नै बेबायदि दुब्लिथिंबो फैबाय नैबे सिबिं बारि बारलायनानै फैबाय आरोना नै दंफांफ्रा बिराद जावख्र बैग्रिफ्रा ओमफ्राय नैबे दुब्लि गेजेराव न'खरसे दंलै नै मानसि दंहैयाथाय गैया खोमा बसाव ओरैनो न' गैलाना दंबावो न' गैलाबा थांलालै आं सानदोंमोन नैबे न'खौनो नायनो होनना फैदोंमोन आरोना ओमफ्राय बेवहाय मानसि थाला जाहैबाय थ' मानसि गैलाबा थांनानै लाब गैला नङा होमबा थ' पाहारपुर गामिया बेयावनो जोबथा
ओमफ्राय फैयै नै बेबायदि न' मोनसे देखायबाय आरो आं नोंथांमोननो बेखौ न'खौ देखायनायनि मेन खारनानो जाहैबाय नैबेयाव सासे बुरि थायो आरोना बर' बुरियानो बेबो बिसोरो माने बेबायदि न'आव थायो गाव हारसिं थायोना बुरिया हायाबो ओरैबायदि हा सरथ्लाय ओरै हाब्राङावसो आरोना हाया ओरै नोंथांमोनखौ आं देखायखाबाय हाब्राङावसो हाया ओमफ्राय बेबायदि थायो न'आ गैया सरकारनि न'फोर होयोब्ला एसे मोजां जायो नालाय एथ' खस्थ' माने बेबायदि नुयो नुखानानैबो माने रावबो नायसना आरोना जोंनि बिसिनि पन्सायतनि मानसिफ्राबो प्रेसिडेन्टफ्राबो आवगोल माने जेसेबां फटक साफायदों बेखौबा साफायग्रा साफायाखै एबारनो साफायदों खोमा आरोना एबार बयबो मानसिफ्रा जिअ'टेक खालामदों नालाय एबारनो साफायनो हागौ आवगोलनिया माने नाम लांनायमोन नालाय बिदि पार्टि वाइसआवसो बिदि फ्राय नाम लांनाय जायोमोन आरो थ' ओंखायनो बेबायदि मोननाय जायाखै आरोना थ' थानो बिराद खस्थ' नुवाखै नङा होमबा आं बेखौ मानसिखौ लोगो मोनबा मोजां मोनो बिराद हाब्रां जै न' सिंनिफ्राय ओंखारबाय ओंखारनाय लोगो बिराद गोथौ हाब्रां ओरै नुवाखै होनबा ओमफ्राय बेयाव बाथौ बिराद खस्थ' माने बिराद खस्थ'यै रायजो जानो दं नालाय माब्रै थायो गावसो मिथिगौ आरोना मानसिखौ लोगो मोनबा मोजां जागौमोन हाब्राङावसो थायो माने जै न'निफ्राय माने बायसान्सआ न'निफ्राय ओंखारनानै गोग्लैनांगौबा हराव हाब्राङावसो न'फ्रा आं दहाय नै राजाखौ लोगो मोनफिनबाय नै नामखौ खोन्थानो रोङा मा नामलै राजा देलाय खोन्थालाय बसुमतारी होनलाय खोन्थानो रोङा नायगिरना लादों बिजिबो हारसानोबो रायलायखोमोन बा दाख्लै धेमाजियाव मानि पुलिसखौनो थाव सोबानो थाब हाबनो मोनि ने महर गोसाथार मानसियालाय सेंग्रा देरगौलै मोजां जागोन ना हाथायबाय बोरायबाय हाथाय गबाय बिनानाव इयो दे थाथ' गोबां देखायबाय गोबां माने नोंथांमोननो आं माने खस्थ'यै सोलिनायफोरखौबो देखायबाय आरोना बेजों लोगोसे एसे सोलिनो हानाय मोजां अबस्थानिबो दं आरोना नै नायब्ला जाबाय बेबायदि माने पाहारफोर गामियाव माने न'फ्रा गासैखौबो नाय अबस्थाफोरखौ नाय नङा होमब्ला रावबो नुखायाखै जिहेथु आं माने हाबफैना देखायबाय आरोना नै बेबायदि अबस्था राव गैया नै बाख्रिया बेबायदि दे राव गैयाबा जासिगोन दे आं देखायबायल' जायखिया बिराद खोमसि खोमलाव बिराद हावासि हुवासा नै मबाइलाव नोंथांमोना एसे स्रां नुनो हागौ खिन्थु मबाइलाव एसे ब्राइटनेसा बारा जायो नालाय नाय ओरै एकदम खोमसि खोमलाव नै बिदि स्रांद्राय नङा एक्सुवेलि दा बिराद खोमसि खोमलाव नुदों आरो नै बे मबाइलाव एसे स्रां नुदों ओमफ्राय आं दहाय दालां बारनाय दैया नैबेनो नै बेवहाय बेबायदि जिरायनानै माने बार जायो ओरैबायदि मोजां जायगालै आयु बिराद मोजां थ' नायलांसै मानसिफोरखौथ' मिथिखाजोबो थ' न'खौसो नुफेराखैमोन माबायदियाव थायो बिसोरो ओरैबायदि माने जाय खस्थ' जायगाजों फैयो आरोना बिसोर फै नै बेबायदि गाखोलाङो बिराद मोजां जायगाया नै न'बो लुदों मालाय बा न'निसो लुदोंना सरखारनिथ' मोनाखै बारि बागाना बिराद स्रांलै आयु फसायबाय आं जायगाखौ लामा सामाफ्रा मोजांबा खिन्थु ओरैबायदि मोजां ना जायगाया थानो जोबोद मोजां नै ओमफ्राय खना खनला बिदि नै मैगं मावनायफ्रा नै बिराद दंजोबो ओइ सिंथिं नै बिदि सोंना दोननाय नुदोंना नै ओइ नै मैगं मावनाय गोजा आरोना गासिबो बेफोरो नै माइ हाजोब्बाय नोंस्रा दंबावो मारा लाम होनाय नुबाय माथो मारा मैया माखासे होबाय ओमफ्राय गदाय माइ साबैसे जायो दा न'आव ओरैनो साथाम साब्रै आरो थ' बेबायदि अबस्थाखौ आं नोंथांमोननो जायगाखौल' जास्ट देखायबाय नङा होमबा जायगाखौथ' देखायनानै आं जोबोद मोजां मोनबाय ओमफ्राय बारि बागान गय ग्रोम ओरैबायदि मोजां जायगाया बाब खिन्थु लामा मोनसे मेन बुस्थुआ जाहैबाय बिसिना लामानि प्रब्लेम आरोना ओमफ्राय न'खौथ' न'निसो लुदों नोंस्रा सरकारि माबा खालामाखै दाख्लै साफायाखै सिगांफोर बिदि माबायाखैमोन नामा नाम लाङाखैमोन नामा फैगोन होननानै मोनाखै आरोना मोनाबाथाय नोङो एकदम मोननो नागिरा जायना फैदों बिसोर फैबाय थायो दे थाथ' दे नायफैलाबायबाय जानला मोनला बिराद दिउ नै लामाया आयु बिराद गोलाव नायलांजोब नोंथांमोन नायलांजोब बेबायदि नै आदैया न'खर बिगोमाया बेनो ओमफ्राय फरियाला न'खराव साबेसे आदैना 8 जन दानिनि दिनाव नैबे आदैनि न'आ नैबे न'आव 8 जन फरियालनि मोनसे न' आरोना नङा होमबा बिराद गोगोम जायो नङा होमबा
ओमफ्राय खेथि बेथिया गोगोमथार खोमा आदैना खै बिगासो गायो ओरैनो हाखौ हाया फुराबासो दंमोन फुराबा 20 बिगा नङा होमबा 20 बिगासो हा गायो ओंखायनो माहाजोनथार आदै ओमफ्राय आं न'खौथ' नायनानै आदैनि न'खौ नायनानै मिथिबाय आरोना न'आथ' बिराद एसे फुराना जाबाय नोंहा फैजेनग्रा खोमा आदैया बे जायगाखौ गायसनफैग्रा खोमा बेसेसो गोबाव जाखो बे गामिया ओरैनो जाबाय गोबाव जाबाय दा जों गोसोआव गैला आरोना गोसोआव गैला मथथे फैजेनबा हाबा जानानै फैदोंमोन ना उन्दैयावनो नों उन्दैयावनो बावसो नोंनि बैसोआ बेसेसो जागोन ओरैनो 60 बोसोरनि 60 मथथे 50 बारबाय आरोना बे गामियाव 50 बारबाय नङा होमबा ओमफ्राय बे 50 बारदोंब्ला नों बे फैजेननाय समाव न'खरबेसे फैनायमोन नोंसोर बेयाव ओमफ्राय अबस्थाया हाग्रा ना ओरैनो लांदांखामोन बिदि 7 घर दङमोन आगोल 7 घर हाग्रा गासिबो हाग्रा नोंसोर दानफैनो मोनदों आरो खाथिबाबो नुलायलाया हाग्रा बे राजगरा इसिनिल'सोमोन बै लामाया बेथ' ओरै थांथारनायबो नंबावासोमोन नङा होमबा गोदोनिफ्रायनो थांग्रा दंखायो ओइ लामाथारा ओरैनो थांथाराखैमोन ना ओरैनो ससेल'सोमोन ओमफ्राय मोनसे खोथाया जाहैबाय जोंबो मिथिखायो बेखौ रिजार्भसो नङा होमबा आंहाथ' रिजार्भसो दानिसिम थ' बेबायदि बिराद गिदिर बारि बागान ग्रोम ग्रोम न' बिदिनो गोम गोम फुरानाब्लाबो जायगाया माने फरेस्ट रिजार्भआव दं आरो ना फरेस्ट रिजार्भआव थानायनि जाहोनाव माने दिनैसिम पाट्टा मोनाखै पाट्टा मोनैनि जाहोनाव आदैमोना गोदो 50 बोसोर जाबायब्लाबो पाट्टा गैया नङा होमबा पाट्टा गैया दा बेबायदि ओमफ्राय ओरैजाय बिहामजो नोंनो नै इनो नोंनो थंफ्लङाव गाखोना थांफाथाराबा नोङो ओंखायनो सिनायला थांफाफेराखै नोंलाय बारायाव नोंहाबो सिनायजोबो थ' बेनो नङा होमब्ला आदैनाव आं एसेब्लाबो माने फंसे फंनैब्लाबो सोंबाय नङा होमब्ला ओमफ्राय रायजोआ बेसेसो जायो ओरैनो दा जुदा जानानै 30 घरानो जाबाय सोरबा खारबाय 30 दा न' गामियाथ' खावनै जाबाय नोंसिनाबो ओरै दैमा बारनानै मोनसे ओरै मोनसे दे थिगानो ओमफ्राय लामा सामाफोरखौ बिदि नोंसोरो नैबे दा फैनाय जिथुनाखि लामाफ्रा बेफोरखौ माबायाखै खेबसे खोबाय लामाखौ पन्सायतनिफ्राय आंथ' सानदों आरोना माने जायगायाथ' नों फैब्ला नों दैमाखौ बारबोयोब्ला बेवहाय जेबो दिगदार गैया लामा ओरै लामानिफ्राय हाबबोयोबा न' सिंनि बारि बिथाफ्रा बिराद मोजां माने गोम बिराद गय दं बिराद फुराना खांखिनि जाहां जालायगोन ना आदै गयफ्रा अबेबा नारेंखल बिफांखौ नायबा मिथिगोन बिथांमोना ओमफ्राय मेन बुस्थुआ बिसोरनि मेन प्रब्लेमा जाहैबाय बै आं दहाय नोंथांमोनो फार्स्ट टाइमाव देखायनाय दालाङा बे ओमफ्राय आं फार्स्ट भिडिअ माने नोंथांनो स्टार्टिङाव देखायनाय बे जिथु ओंखारखायग्ला जायगा बेनो आरो बिसोरनि मेन मेजर माने खर'आव जाग्रा मेन प्रब्लेमा बिसोरना बेनो आरोना बिनि थाखायनो बिसोरनि डेभेलप होननाय बुस्थुखौ लाबोनोबो हाया बिसोर बानायनोबो हाया आरोना बेनिखायनो लामाया दिनैसिम जायाखै ओमफ्राय बिसोरनाव थांलाय फैलायनि सुबिदा गैया आरोना बिसोर खारनो सानबाबो माने हाखौथ' नोंसोर गालांनो हाया एफा मोजां हा नङा होमबा लामानि थाखाय बिसोर थांनो सानबाबो थांनो हाया सोरबा थांबाय एसे एनै माबा जायो 9 जन जायो 9 जन जायो माखासे थांबाय माखासे एसे थांनो हायाखै आरोना थ' बेनो आंनो जास्ट ओरैनो देखायबाय आरोना दहाय फिसालाया गुजरातआव दाख्लै बावैसो थांदों मास मोनसेयानो जाया दे जागोन दे आदै थाथ' दे होमबा आंलाय भिडिअ लानोसै आदैनिफ्राय थ' नै बिसोर जाहैबाय 1 नं पाहारपुरनि फिउचार थाखो बेसे मोनखो रानिया नोंसोरलाय नामखौ खोन्था नोंना नोंसिनालाय थाखो बेसे सेंग्रा जोहोलाव मा नाम थाखो बेसे थाखोसे नोंनालाय मा नाम हाब दाखुथारलै नै मा दे नामखौ खोन्था दे नोंनालाय नामखौ खोन्थादो हारसासो दे जाबाय दे होमबालाय नोंसिनालाय दे नोंखौथ' सिनायखाबाय आं नोंखौ सोरानि इसोर नङा होमबा नों ओइ इसोरनि आच्छा ओमफ्राय नोंसिना मा नामखौ खोन्था हाग्रामा हैद हाग्रामानोलै नोंनालाय मोसौ लांनाय सम जाबाय नै बेबायदि जाबाय आरोना दानि हाबनाय बसआ नै मालाय बे बुजायखानोसै खोमा दा हाबथ'लिया मानो होनबा जों जानो फैग्रासोमोन नालाय रायजो बुजायनायाव थांथ'लिया थ' भिडिअखौ आं गोलाव खालामला सानबाय आरोना बेखिनियावनो फोजोबनो सानबाय नोंथांमोना भिडिअखौ माबायदि मोनखो मोजां मोनदोंबा लाइक खालामदो शेयार खालामदो लोगोसे गोदान भिडिअखौ बयबो साबस्क्राइब खालामनानै गालांनो दाबाव आरोना बेजों लोगोसे जोबनायाव गासिनिबो थेंक इउ फर वाचिं